जिल्ला सिक्सिदुल एरिया कार्बि आंलंनि मोननै सिक्सिदुलनि जिल्ला आरो डिमा हासाव बयनिख्रुइबो गाहायसिनाव वर्स्ट मोनसे पारफरमेन्स जों नुनो मोनबाय जे बे लेक अफ माने अफिसार्स आरो बे अफिसारखौ एपइन्टमेन्ट होनायाव आसाम सरकारा फेलार जादों बिटिआर सरकार आसाम सरकार जिहेतु बे एके डिपार्टमेन्टखौ जयेन्टलि नायनाय जायो। हेलो रायजो राजा नोंथांमोनखौहाय फिन खेबसे बयखौबो आंनि गोदान भिडिअआव बरायहरबाय। दा नोंथांमोना एसेब्लाबो थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय जे जोंहा बे समाव जे माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै जे एबसुनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव जे माखासे बेसेन गोसा खोथा बुंदों आरोखि सैथो बाथ्रा बुंदों। दा बिथाङा डाइरेक्ट बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ थांखिनानै थोंजोङै बुंदों आरोखि। दा नोंथांमोन बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो आरोखि गोरोन्थिखौ नुदोंब्ला डाइरेक्ट बोनांगौ आसि थुनानै आरो जों रायजो राजाफ्रा बयहाबो मोन्थाय दं। दा दिपिन बर' बिथाङा माखासे गोनांथार बिबुंथि होनायलाय दा बिथाङा जोंनि बिटिआरआव थानाय बा बिटिआरनि बाहेरायाव कार्बि आंलं गुबुन गुबुन जायगा दा BKWSC जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरावहाय जे फोरोंगिरि थिसनथाइ होनाय फोरोंगिरिनो एपइन्टमेन्ट होनाय दा आद्रा थालांनाय फोरोंगिरिफोरनो दा बेखौ थाबैनो सुस्रांनांगौनि दाबिजों थोंजोङै बिथाङा जे बाथ्रा बुंदों। दा थारैनो आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जोंनि बर' मिडियाम जे फरायसालिफोरखौ जे बेवहाय जे फोरोंगिरि थिसनथाइ होनाय दा बे हाबाफारिया 100% मावफुंजायोब्लाबो दा नैबे बाथ्राखौ आं बुंगोन आरोखि नोंथांमोन जे जोंनि बर' मिडियाम स्कुलावहाय बांसिनै जोंनि बर' हारिनि लिडारफोरनि फिसाफोरखौ जों फरायनाय नुनो मोना नङा होमबा। थारैनो गोरिब दुखुथिया न'खरफोरनि फरायसाफोरासो दा बर' मिडियाम स्कुलखौ फोथांनानै लाखिगासिनो दङ आरो प्राइभेट स्कुल बिसोरसो बांसिन बर' मिडियाम स्कुलखौहाय फोथांनानै लाखिगासिनो दं आरोखि। दा दुखुनांथाव बाथ्रा थाबैनो बेफोर जेंनाखौ सुस्रांनांगौ आरोखि। दा बेफोर जेंनायानो जाहैबाय बर' मिडियाम फरायसालि गोमालांनायनि जेंना थैलांनायनि जेंना। थारैनो जोंनो टिचार नांगौ फोरोंगिरि नांगौ फोरोंगिरिया नांथारगौ फोरोंगिरि नांनायनि उनाव जोंनो आरो फरायसाफोरखौबो नांगौ फरायसाया गोनांथार फरायसा गैयाब्ला फोरोंगिरिया माखौ फोरोंगोन दा बेबो मोनसे नङा होमबा। जों दा बाङाय जालांनायखौ जों गोबां नुनो मोनो आरोखि जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्राव जोंनि बर' मिडियाम स्कुला दा बेफोरबायदिनो दा लरग' थरग' थासारि दा गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो दं आरोखि। दा मा बुंनो नोंथांमोन थासारियानो बेबायदि बोथोरानो बेबायदि दा दानि मडार्न जुगाव बेफोरखौ जों मा बुंनानै मा मोननो दा थारैनो खुगाजों बुंनायल' जायो नङा होमबा। थारैनो बर' मिडियाम स्कुलखौ जे फोथांनानै लाखिगासिनो दं जायफोर जे गोरिब दुखुथियानि फिसाफोर फरायसाफोरा दा बे सैथो आरोखि नोंथांमोन। दा नोंथांमोना एबसुनि आफादगिरि दिपिन बर' बिथाङा सैथो बाथ्रा बुंदों आरोखि खौरांगिरिनि सिगाङावहाय दे नोंथांमोना खोनासंनानै नोंथांमोननि बुजिनायखौ कमेन्टआव फोरमायहर आरोखि जे नोंथांमोना मा सानदों। नोंथां जिल्ला सिक्सिदुल एरिया कार्बि आंलंनि मोननै सिक्सिदुलनि जिल्ला आरो डिमा हासाव बयनिख्रुइबो गाहायसिनाव वर्स्ट मोनसे पारफरमेन्स जों नुनो मोनबाय आरो दिनै बिटिआरनि उदालगुरि जिल्ला बाक्सा जिल्ला चिरां आरो क'क्राझार 28, 29, 30, 31 सिरियल नाम्बार कार्बि आंलं वेस्ट 33 आरो 33 डिमा हासावआ 26 सिरियल नाम्बार दं। दा बे जे थासारिखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जिहेतु गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै गोलाव सम हाबा मावबाय थादों आरो बे हाबा मावनाय समाव जिफोर चेलेन्जेस जिफोर जोङो मोगा मोगि जानो गोनां जादों जिफोर जेंना इश्युस एन्ड प्रब्लेम्सफोरखौ जोङो सरकारखौ बुंबाय थादोंमोन बे जेंनाफोरखौ समाधान खालामनो दिनै बिटिआर ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव बर' मिडियामजों लोगोसे असमिया मिडियाम जि मिडियामानो जाया मानो बे सिक्सिदुल एरियानि लयेस्ट माने आरो वर्स्ट पारफरमेन्सखौ जों नुनो मोनदों। दा बेखायनो जोङो सरकारखौ खावलायदों सरकारखौ दाबि होदों आरो जों बुंबोबाय थादोंमोन जे उदालगुरि जिल्लायाव पार्मानेन्ट दिनै इन्सपेक्टर अफ स्कुल गैया बेयाव DO गैया बाक्सा जिल्लायाव इन्सपेक्टर अफ स्कुल आरो DO पार्मानेन्ट दिनै गैया क'क्राझार जिल्लायाव IS आरो DO गैया गुबुन गुबुन ADCफोरखौ दायित्व होनानै दोनदों चिरां जिल्लायाव दङ किन्तु बिथाङाबो बिराद गोजाम जाबाय। दा मोनसे पजिटिभ आरो डाइनामिक मोनसे इनिसिएटिभआवसो मोनसे डिपार्टमेन्ट आरो मोनसे
अफिसियेल खामानिफ्रा सोलियो दा बेखायनो जे बे लेक अफ माने अफिसार्स आरो बे अफिसारखौ एपइन्टमेन्ट होनायाव आसाम सरकारा फेलार जादों बिटिआर सरकार आसाम सरकार जिहेतु बे एके डिपार्टमेन्टखौ जइन्टलि नायनाय जायो दा बे नायनायनि बेलायाव जेरैबायदि अफिसारनि एपइन्टमेन्टखौ खालामनांगौमोन सोलोंथाइ मन्थ्रिखौ जों बारम्बार दाबि खालामदों गिबि मन्थ्रिखौ जों खावलायबोदों किन्तु दिनैसिमबो बिसोर बेयाव एपइन्टमेन्ट होनाय जायाखै बिनो बिनि देरसिन मोनसे लु फल्स होननानै जों बुंनो नागिरो टेट एपइन्टमेन्ट आसाम सरकारा खालामदों बिटिआर सरकाराबो खालामदों किन्तु साफिसियेन्ट जायाखै दिनैबो सिंगल टिचार दं जिर' टिचारनि नाम्बारा गैया जाबाय गोबां जोङो दाबि होयै होयै जिर' टिचारा गैया जाबाय किन्तु सिंगल टिचार मोनबा क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम लवार प्राइमारियाव साबजेक्टआबो बेयाव मोनब्रै मोनबा दङ दा सासे टिचारा सरकारि ट्रेनिंआव थांगोन एसएसए नि ट्रेनिंआव हाई स्कुलाव समग्र शिक्षानि बा नों आरएमएसए नि ट्रेनिंआव सरकारि खामानियाव थांगोन ना बेयो क्लासाव बेस्थ थागोन बे बिराद गिदिर मोनसे जोंनि बेखायनो टेट एपइन्टमेन्ट टाइमलि जानांगौ जों दाबि होबाय थादों सिंगल टिचारखौ जोङो डाबल ट्रिपल टिचार खालामनांगौ आरो गोबां हाजार हाजार पस्टआ दिनैबो भेकेन्ट जानानै दङ आसाम सरकारा टाइम मथे एसआइउ एप्रुभेल हरा बे खोथाफोरखौ लानानै काउन्सिल आरो स्टेटनि गेजेराव नारा-नाथा सोलिबाय थायो दा जोंनो नांगौ टिचार एपइन्टमेन्ट सिंगल टिचारनि जायगायाव डाबल टिचार आरो बिनि गेजेरजों स्कुलनि एनभायरनमेन्ट टिचिं लार्निं बेबस्थाखौ थिक खालामनांगौ दा बेयाव साइन्स टिचार आरो मेथ्स टिचारा दिनै भेकेन्ट जानानै दङ गोबां जायगायाव साइन्स आरो मेथ्स टिचार गैया गोबां जायगायाव ग्रेजुवेट टिचारा खालि मोनसे मोनसे हायार सेकेन्डारियाव 12टा 15टा 13टा गाहाम पिजिटि आरो ग्रेजुवेट टिचारा पस्टआ खालि जानानै दङ बे जोंनि थाखाय जथेस्थ मोनसे चेलेन्जिं आरो टाफ सिचुएसन एकाडेमिक एनभायरनमेन्टआ बोरै बिल्डआप जागोन बा एजुकेशन सिस्टेमखौ बोरै लांगोन जेराव मोनसे हादोर मोनसे हारिनि माने बेकबोनखौनो सोलोंथाइ होननानै बुंनाय जायो आरटिनि दिनै बेबस्था राष्ट्रीय शिक्षा नीतिनि दिनै गोदान मोनसे माने बेयाव पलिसि फैबाय बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव बेफोरखौ मिट खालामनायाव बेबायदि स्कुलफ्रा दिनै माने बिसोरो फावसायनानै थानो गोनां जादों दा गोबां समाव आं गासिबो टिचारखौ बुंनो नागिरा माखासे एप ओंखारदों एटेन्डेन्सनि थाखाय बे गोबां स्कुलाव दिनैबो टिचारनि एटेन्डेन्सआ बा क्लासाव फैनानै माखासे फोरोंगिरिनि बेलायाव माखासे होनना बुंदों आं बयखौबो बुङाखै मोजां टिचार क्वालिटि टिचार आरो मेरिटरियास टिचार दङ जायफोरनि थाखाय सरकारा आरो हारि आरो समाजाबो बिथांमोनखौ मान आरो बान्था बावबोदों किन्तु माखासे फोरोंगिरिनि फोरोंनायाव क्वालिटि जि टिचिं जानांगौ क्वालिटि जि इभालुएसन एसेसमेन्ट जानांगौ बेयावबो बहाबा नङा बहाबा जोङो माखासे थासारिफोर माखासे जेंनाफोरखौ जोङो नुनो मोनदों दा बेखायनो फरायसा फरायसुलिनि माने एटेन्डेन्सआ जथेस्थ पोर जायो गोबां जायगायाव बर' मिडियाम स्कुलाव दा एनरलमेन्टआ खमायलांबाय साब्रै साबा साथामजोंनो दिनै स्कुला सोलिनानै दङ सरकारि स्कुलनि अबस्थाया माने दिनै जथेस्थ चेलेन्जिं टाफ सिचुएसनाव दङ आरो गुन उत्सबखौ जिहेतु सरकारि स्कुलावसो सरकारि स्कुलनि अबस्थाया बेबायदि जायोब्ला जोंनि हारिनि जोंनि मिडियामनि भबिष्यतआ मा जागोन जोंनि क्वालिटि एडुकेसन फरायसा फरायसुलिनि भबिष्यतआ मा जागोन बिथांमोननि केरियारा मा जागोन बे जोंनि थाखाय साननो गोनां दा बेखायनो बे बेलायाव जिखिनि जोंहा 16टा बिटिआरआव जि ब्लक एलिमेन्टारि एडुकेसन अफिस दङ बेयाव बिअ अफिसार दङ बेयाव स्कुल इन्सपेक्टर दङ एसआइ बिथांमोना फिल्डआव थांनांगौ स्कुलाव थांनांगौ भिजिट खालामनांगौ एकाडेमिक पारफरमेन्सखौ नायनांगौ एकाडेमिक एनभायरनमेन्ट बिल्डआप खालामनायनि थाखाय खामानि मावनांगौमोन किन्तु गोबां समाव जों नुयो जे बिअ आरो एसआइ लेभेल गासैबो नङा माखासे बेखौ क्लियारलि बुंबाय थादों जोङो माखासे लेभेलाव बेयो प्रपारलि जायाखै जों बेखौ नुनो मोनदों आरो बिनि जे लकेल लेभेलनि जि लकेल गभर्नमेन्ट लकेल बडिसफोर दङ पन्सायतबो जानो हायो भिसिडिसिबो जानो हायो गुबुन गुबुन लेयाराव जानो हायो बे लेभेलावबो बे लकेल गभर्नमेन्ट बडिसआ जेरैबायदि स्कुलखौ जोथोन लानांगौ एकाडेमिक एनभायरनमेन्ट बिनि रिजाल्ट फरायसा फरायसुलिनि बेयाव गासै जे स्कुलनि माने अभाब अभिजुगनि बाथ्राफोरखौ जेरैबायदि इन्ट्रेस्ट होनांगौमोन जों इन्ट्रेस्ट होनाय नुवाखै दा बेखायनो दिनैनि जि गुन उत्सबनि जि रिजाल्टनि थासारि बेबायदि आरो जोंनि टेक्सट बुकआ बर' मिडियामनि टेक्सट बुकआ 4 नम्बर लिस्टआवसो प्रिन्ट आउट जायो होननानै जोङो मिथियो जायनि थाखाय जों दाबि होबाय थादों 1 मास 2 मासावबो टेक्सट बुकआ प्रपारलि सफैया दा टेक्सट बुकआ रानबाय किन्तु दाबो सफैजोबाखै 6 मास जालांबाबो जुदि टेक्सट बुकआ सफैयाब्ला
माखौ फरायगोन रिजाल्टआ बोरै जागोन आरो बिनि भबिष्यतआ मा जागोन बे जोंनि थाखाय जथेस्थ' क्रुसियेल मोनसे पार्ट आरो बेखायनो फैगौ 10 एप्रिलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो 500 फोरोंगिरि ब्लक जोङो बे बिअ लेभेलनिफ्राय बै एरियानिफ्राय जिल्ला आरो साब डिभिजन लेभेलनिफ्राय एलपि एमइ हाई स्कुल हायर सेकेन्डारि टिचारफोरखौ लानानै जोङो मोनसे रिभिउ डिसकासन आरो फेक्ट फाइन्डिं मानो रिजाल्टआ गाज्रि जादों मा खारनाव रिजाल्टनि अबस्थाया बेबायदि सहैखो बिनि थाखाय जोङो मोनसे रिभिउ डिसकासन जों खालामगोन आरो बेयाव जोङो बर' थुनलाइ आफादखौबो हांख्रायगोन अल बड' प्राइमारि टिचार एस'सिएशन बिथांमोनखौबो हांख्रायगोन आरो 500 फोरोंगिरिफोरखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि माने अडिट'रियाम हलाव जोङो सानसेनि मोनसे पर्यालोचना मिटिं खुंनानै भबिष्यतआव जाहाथे बेबायदि जाया आरो इयुनाव 2026आव जाहाथे जों मोजां रिजाल्ट मोननो हायो बिनि थाखाय जोङो बेयाव सावरायनाय जोङो हाबाफारि लागोन आरो बेनि खामानिखौ जों मावगोन गुबुन फारसेथिङै 6.3 दफानि गेजेरजों भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय आसाम सरकारनो जोङो लिस्टखौ होबाय गासै लिस्टखौ जोङो जमा होनाय जाबाय सोलोंथाइ मन्थ्रिजों रायज्लायनाय जाबाय आरो दा मावनो गोनाङा आसाम सरकारनि नाथाय आसाम सरकारा दासिमबो बेसेबां स्कुल लागोन आरो मा मेथडजों मा मडेलिटिजों मा पद्धतिजों लागोन बेखौ दासिमबो क्लियार काट खालामाखै बिथांमोना केबिनेट रिजल्युसन लादों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि आरो बेयाव 6 शिड्युल एरियायाव रिलेक्सेसन होगोन होननानै बुंदों बा आन्डार डेभलप ब्लक एरियाखौ रिलेक्सेसन होगोन होननानै बुंदों खिन्थु दासिमबो बाजेट सेसन जोबखांनायनि उनाव क्लियार काट बेबायदि बिथांमोना जेबो सिद्धान्त लानायखौ जों नुवाखै जों दाबि दैखांदों जे आसाम सरकारा गोख्रैनो 6.3 नि आधाराव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौ मावनांगौ आरो गुनु उत्सवनि रिजाल्ट गाज्रि जानायनि बेलायाव आसाम आरो बिटिआर काउन्सिल जिहेतु डिपार्टमेन्टआ मोननैबो सरकारनि लेभेलाव दङ मेजर मोनसे इनिशिएटिभ रिजाल्ट मोजां खालामनायनि थाखाय जे वर्स्ट आरो पोर पारफरमेन्स दिन्थिबाय बे जोंनि थाखाय लाजिथाव दुखुनांथाव बेखौ इमप्रुभ खालामनायनि थाखाय बयबो माने सरकारि लेभेलाव बिबान लानांगौ आरो गार्जियान स्टुडेन्ट टिचार आरो जोंनि लेभेलाव जोङो हाबा मावनो थाखाय जोङो रेडि आरो जों मावगासिनोबो दङ गोजोन्थों बिटिआर एकर्डनि जिहेतु माखासे आद्रा थाबावनाय दफाफोर बेफोरखौ मावफुंनायनि बेलायाव दासिम माबायदि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुनि जि रेसपन्सिबिलिटि एबसुआ जिहेतु एकर्ड सिगनेटरि अर्गेनाइजेसनमोन जोंनि दाबि जोंनि आपिला भारत सरकार आसाम सरकारनि खाथियाव कन्टिनिउवासलि दङ जोङो प्रेसार बिल्डिं खालामदों डेम'क्रेटिक जोंनि जि माने प्रेसार बे प्रेसारा दङ आरो बे कन्टिनिउवासलि थागोन बे इमप्लिमेन्टेसननि गुबै रेसपन्सिबिलिटिया रला जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया जायो जोङो बायजोआव थानानै डेम'क्रेटिक आफाद हिसाबै जोंनि गुबै रेसपन्सिबिलिटिया जाबाय जों सरकारखौ प्रेसार होनांगौ आसि दिन्थिनानै होनांगौ आरो मा माया एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जाखो आरो मा माया आद्रा दंबावो बिनि सायाव जों गुवारै गोथौयै अलरेडि बुंनाय जाबाय गामि सोसननायनि बेलायाव साथि खाना हाब्बाय आद्रा थानाय गामिखौ जोङो गिबि मन्थ्रि आरो पीयूष हाजरिकानो जमा होनानै दोनदों मावनो गोनां दायित्वआ बिथांमोननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव जिखिनि 10टा कलेज जाखांनायनि उनाव आद्रा दङ एलपि एमइ हाई स्कुल हायर सेकेन्डारि कलेज बेखौ जोङो डक्टर रनज पेगुनो होबाय बेसेबां खरसा बेसेबां बाजेट बेसेबां सेलारि हेडआव फैसा नांगोन बिनि हिसाबखौबो दिहुननानै होबाय मावनो गोनाङा दा सरकारनि लेभेलनि आरो जिखिनि इनस्टिटिउसन जिखिनि दङ बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसननि दायित्वआनो जा बा जोंहा जिखिनि इनस्टिटिउसन गायसननांगौनियानो जा कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआनो जा एनडिपिनि रिलेटेड जेसेबां दङ केस उइथड्र खालामनांगौ जेलनिफ्राय दिहुननांगौ समस्त प्रक्रियायाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट जोंनि दाबि जोंनि आपिल डेम'क्रेटिक जोंनि जि प्रेसार बे कन्टिनिउवासलि दङ मावनांगौनि रेसपन्सिबिलिटिया गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट काउन्सिल स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बे मोनथाम सरकारा जइन्ट इनिसिएटिभआव खामानिखौ मावनांगौ आरो जिहेतु एकर्ड सिगनेटरिफोरा दिनै सरकाराव दङ आरो आसाम सरकार भारत सरकारजों मोनसे गुडविल सरकारनि एलायन्सआव दङ दा बे बेलायाव बिथांमोननियावबो दायित्वआ थाबाय आरो जोङो आसा दङ जे भारत सरकारा खोथा होनाय बायदि एकर्डखौ सम मथे मावफुंनानै होगोन आसाम सरकारा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ सम आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन खालामगोन जोंहा मिजिं दङ आरो बेखायनो जोंनि प्रेसारा कन्टिनिउवासलि दंबाय थायो गोजोन्थों
बेलेग मोनसे दंबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबि बे दाबि बायदियै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै गोदान दिल्लीयाव मोनसे लामानि बिबुंथि गायसननाय बे दाबिखौ मान होनानै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि थांखि आरो डिसिसन बायदियै मैया जोंनिसिम मोनसे खौरां सफैदों जे लाला लाजपत राय मार्ग कैलाश कल'नियाव थानाय जि मेन रडनिफ्राय जागायनानै इउ टार्न लानानै आरोबाव लाला लाजपत राय मार्गआवनो ओंखारहैफिनगोन गुबुन मोनसे दिगजों बे लामानि मुंखौ लाला लाजपत राय मार्गनिफ्राय जागायनानै आरो बे रडआवनो कानेक्टिं जानाय इउ टार्ननि बे इउ शेपनि जेराव बड'लेण्ड हाउसआबो बे साखाथियावनो दङ बे लामानि मुंखौ बड'फा इउ एन ब्रह्म मार्ग बिमुंजों होनो थाखाय भारत सरकारा एप्रुभेल होबाय आरो लोगोसेनो बेयाव बड'फानि मोनसे मोजां स्टेचुबो गायसननाय जागोन खोब खम समनि गेजेरावनो बिनि बेखेवनाय आरो गायसननायनि खामानिया जागोन होननानै भारत सरकारनिफ्राय मिथिहोनाय जादों आरो बेखायनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो साबायखर आरो धन्यबाद बावदों गोजोन्थों।